बे मोननै सोदोबखौ नोंसोर गोबां खेब खोनाफेरबाय। मा नोंसोर माब्लाबा सानफेरदोंना बे मोननै सोदोबनि ओंथिखौ? मानसिनि जिउआव मोननै समा पार्मानेन्ट, जोनोम आरो थैनाय, आरो बे मोननै समा जोंनि आखायाव गैया, नाथाय बेनि गेजेराव जि जायो बेयो जोंनि आखायाव दं। टाइम, जाय खेबसे थांब्ला माब्लाबाबो फैफिना। बेयो हारसिंनो फैया, बेखौ लाबोनांगौ जायो। मा नों मिथिगौ ना? नङाब्ला माब्लाबा सानफेरदोंना मुलुगाव गासैबो मानसिया मानो जाफुंसार जानो हाया? नङाब्ला सासे जाफुंसार मानसि आरो सासे जाफुंसारै मानसिनि गेजेराव मा फाराग दं? नोंबोथ' मानसि, बिबोथ' मानसि। नोंहा आथिं आखाइ दं, बिहाबोथ' दं। नोंनियाव नुनो थाखाय मेगन मोननै दं, बिहाबोथ' दं। अब्ला फारागा मा जाय बिखौ जोंनिफ्राय आलादा खालामो? टाइम मेनेजमेन्ट। जाफुंसार मानसिफोरा मिथिगौदि बबे खामानिखौ बबे समाव बेसेबां टाइम होनांगौ। बेनो बिसोरखौ जोंनिफ्राय आलादा खालामो। बेनो सासे जाफुंसार मानसिनि सिक्रेटआ। गासैनियावबो सानसेयाव 24 घन्टा सम दं। बिसोरनियावबो बे 24 घन्टा समानो दं जाय नोंनियाव दं। बिसोरनियावबो गोबां हेंथा फैदोंमोन जाय नोंनियाव फैदों। बिसोरबो मुलुगजों मिनिजादोंमोन जेरैबादि नोंबो मिनिजादों। अब्ला फारागा मा? जुदि बिसोरो मावनो हायोब्ला नों मानो हाया? मा खम दं नोंनियाव? नों मानो हाया? ना नों ओरैनो अर्डिनारि संसार जानो थाखायसो जोनोम लादों? जों सानोदि मोजां टाइम फैब्ला बेखौ मावगोन, बैखौ मावगोन, नाथाय बै टाइमा माब्लाबाबो फैया, थांबायसो थायो। सोरबा ओरैबादि मोजां बुंदोंदि समखौ गासैबो मोनो जिउखौ सोलायनो थाखाय, नाथाय जिउखौ फिन मोनफिना समखौ सोलायनो थाखाय। लोगो, जिउआ मा समाव मा जागोन रावबो मिथिया। अब्ला जों मानो नेनानै थानो? जाय खामानिखौ मावनो सानदों माव, नाजा, दिनैनो दानो, सान हर जायाथों मानो। बे टाइमा रावनिबो थाखाय नेनानै थाया। जिउनि थांनाय मोनफ्रोम मिलि सेकेन्ड समखौ नों माब्लाबाबो मोनफिना। बेनिखायनो रावखौबो दानो, रावखौबो दागि। अब्ला माखौथो नायबाय थाखो? जागायदो दिनैनो दानो।